गुड मर्निं सनाफोर दिनै 2025 सालखौ बिदाय हरनानै 2026 सालखौ गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय दिनै आं मर्निंआवनो एसे बुरा बाथौ गासिखौबो एसे दुगैस्रां लोबस्रां साखि जरा होबाय लोगोफोर जाहाथे बे गोदान बोसोराव आंजों लोगोसे आंनि फेमिलि गासैबो जयैनो गोजोनै बे 12 मासखौ आलो गोजोन सोरखिलांनो हाथोंसै होननानै एसेबाबो बुरा बाथौनाव गोदान बोसोरनि थाखाय आरज गाबबाय। नायलांबाय थादो लोगोफोर बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो साननाय हनाय गासिबो साक्सेस जाथोंसै आंजों लोगोसे गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्राबो गोजोनै थानो हाथोंसै। बे गोदान बोसोराव गासिबो हारि माहारि थांनानै थानायनि राहा लामाखौ मोननो हाथोंसै।